हारिफोरनो एसटि होब्ला जोंहा बुंनांगौ खिन्थु बे खोथाया जानो हाया बेवहाय खुनु जुक्तियानो गैया खुनु बेबायदि फर्मुलायानो थानो हाया जे गोदानै मोनद' हारिफोरखौ एसटि खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया बे जानोनो हाया खहा जाथारगोन बेनिखायनो दिनै अनजिमाखौ नायब्लाबो जों नुयो जे जोंहा 14टा गाहाम जदिउ हारिफोर दङ बिनि अनजिमाया 45 लाखफोरल' आरो बिथिंजाय गोदानै अनजिमाया माने हारिनि अनजिमाया खम 6था खिन्थु बिसोरहा 1.5 कोटि आसामनि गासै जेसेबां सुबुं अनजिमा दङ बेनि खावसेयानो बिसोर अब्ला माबायदि बेलेन्स जानो बे बेलेन्स जानोनो हाया आरो थाखानाय एसटिफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन एसटि होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया बे जानो हाया एसटि थाखानायाव गोदान एसटि खालामोबा खहा जाखागोन सेन्ट्रेलाव एसटिआ मोनसे बेवहाय सोर बि सोर पि सोर मा बिनि खोथा फैया एसटि खालामब्लानो जोंहा खहा जाखागोन बेखौ जों बयबो बुजिनांगोन बेनिखाय गेजेर गेजेर बाथ्रा बुंनानै बा बिसोरहा मोनब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया जोंहा खहा जायाबानो जाबाय बेखौ जों साननाया गोरोन्थि जागोन जोंहा खहा जाथारगोन खुनु पदे बियो माने बेलेन्सबो जाखानाय नङा